खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं आसामाव डाक्टरानो गारि एक्सिडेन्ट खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै सासे डक्टरा बिब' फंबाय सानै सुबुंफोरखौ गावनि गारिजों सौदाव होनानै जिउ गोमाहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे दुखुनांथाव जाथाया जादों आसामनि कामरुप जिल्लानि सिङाव थानाय केन्दुखना 13 नं राजा लामायाव। बे जाब्रबथायाव जिउ गोमाजानाय सानै सुबुंफोरनि मुंफोरा जाबाय गायत्री दास 14 बोसोर बैसोनि आरो अबिनाश दास 8 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोरजों लोगोसे सानै सुबुंफ्रा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिसोरखौ हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं आसामनि मुंदांखा खन्थाइगिरि आरो ज्ञानपीठ बान्था मोनगिरि नीलमणि फुकनआ दिनै रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रादि बिथाङा गुवाहाटी मेडिकेल एन्ड हस्पिटालाव एबा GMCHआव 89 बोसोर बैसोआव रुंसारि जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं क'क्राझारनि RNB हस्पिटालखौ मेडिकेल कलेज खालामसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनि सोमोन्दै थारै मिथिनो थाखाय दिनै खौरांगिरिफोरनि सोंथि सोंनायाव क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मानव गेदेर बर्नाली देखाया फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा बेनि सायाव सावरायग्रोगोन आरो बेनि उनाव फोसावगोन होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि मेडिकेल एडुकेशन एन्ड रिसार्च डिपार्टमेन्टनि कमिशनार एन्ड सेक्रेटारि डक्टर सिद्धार्थ सिंह IASआ क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालनि अपारेशन खालामग्राखौ गोदानै लुफुंबाय थानाय क'क्राझार मेडिकेल कलेजाव बोस्लायनो बिथोन होनायखौ लानानै दिनै गोख्रों फिनजाथाय होदों बावखुंग्रि बियाबनि MCLA दनेश्वर गयारिया। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि क'क्राझार RNB सिभिल हस्पिटाला जेरै दं बिब्दिनो थानांगौ। मेडिकेल कलेज क'क्राझारजों सरजाबनो मोना होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।